फुंनि समाव ओंखारलांना न' फारसे फैफिनासै सरगम नार्जारिया। न'नि सुबुंफोरा लामा नायसेयावबो गिदिंबोफिनासै सरगम नार्जारिया। रातिपुवाय ओलाय গৈছে रातिपुवा ओलाय कत गल एतो नाजानो। थांनाय शनिबारनिफ्राय गोमानानै दं सरगम नार्जारिया। नंगौ, बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय खुमगुरि गामिनि थागिबि सरगम नार्जारिया थांनाय 18 फेब्रुवारि शनिबारनिफ्राय गोमाना दं। नखरनि सुबुङा फोरमायनाय बायदिब्ला सरगम नार्जारिया फुंबिलि समाव न'निफ्राय बहाबा ओंखारलांनायनि उननिफ्रायनो न' फारसे गिदिंबोफिनाखै। बहा थांखो बबेयाव दं जेबो उदिस मोननो हायाखै। बेखौनो मैया सालबारि पुलिस थानायाव थांनानै नखरनि सुबुंफोरा नायगिरनो थाखाय आरज बिलाइ गथायो। सोरबाफोर बहाबाफोर बे सावगारिनि सुबुं एबा सरगम नार्जारिखौ बहाबा नुसनबायोब्ला 7636811710 एबा 9101925502 जानबुं नाम्बाराव फोरमायहरनो खावलायदों नखरनि सुबुङा। যোৱা শনিবাৰৰ পৰা আমাৰ सरगम नार्जारी এখেতৰ দাদা হয়। এখেতে ঘৰৰ পৰা মানে নাইকিয়া হৈছে, নিৰুদ্দেশ হৈছে আৰু মোটামুটি কেইদিন হ'ল? যোৱা শনিবাৰে, আজি মঙ্গলবাৰ, 3 দিন হ'ল। ক'ৰ পৰা নিৰুদ্দেশ হৈছিল? ঘৰৰ পৰাই ৰাতিপুৱাই ওলাই গৈছে। ৰাতিপুৱা ওলাই ক'ত গ'ল এইটো নাজানো। এড্ৰেছটো কৈ দিয়া। এড্ৰেছটো হ'ল মানে আমাৰ কুমগুৰি, গাঁও কুমগুৰি, পোষ্ট অফিচ ৰূপহী আৰু জিলাটো হ'ল বাক্সা। সিহঁতক মানে দেখা পায়, তেতিয়া মানে যেতিকে হেৰাই আছে ঘৰত মানে খবৰ দিলে আমি ভাল পাম। বয়স কিমান মানুহ? বয়স মোটামুটি 46 বছৰমান হ'ব। বিয়া বাৰু কৰা নাই আৰু মানুহটো অলপ মানে কিবা গণ্ডগোল আছে আৰু কি মাথাৰ। ঘৰত হাকাৰ হৈ আছে। ঘৰত মানে বিচাৰ কৰাৰ কাৰণে হাকাৰ হৈ আছে। ঘটনা সন্দৰ্ভত এজাহাৰ দাখিল কৰিছে? ঘটনা সন্দৰ্ভত আমি এই খালবাৰী থানাত এতিয়া এজাহাৰ দাখিল কৰিছোঁ। কি পিন্ধি ওলাই গৈছিল? জিন্স পেণ্ট পিন্ধিছে, চাৰ্ট ব্লু মানে নীলানা ব্লু, এইটো এনেকুৱা পাখৰা মানে চোলা পিন্ধি গৈছে, ওলাই গৈছে ঘৰৰ পৰা। क'क्राझार सरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग, हाईली एक्सपीरियंस फैकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नाम्बार 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।